नों बिदिनो सानबायबा राजखुंगुराबो बिनि बाथ्रा मानिनाय दङबा बिदिनो जाथोसै दानिया नोंसोरनि जुलिखौ आं गाजा गोमजायै खुंगोन आं रायजोआव फोसावहैनांगौ जाबाय महाराजाया जेरै बुंदोंमोन बिदिनो आंनि आरो राजखुंग्रि जुगामिनि जुलिखौ गाजा गोमजायै खुंनायसै आंहा जेबो गैयाब्लाबो महाराजाया फिसाजोनि खुसिनि थाखाय राजखुंग्रिनि आखाइखौ आंनो गथायना होयो महाराजाया जोंनि थाखाय गंसे न' लुहैयो आरो आंखौ रायजोनि सान्थ्रि गाहायबो थिसनो बांबुलु बिरनोगोरखौ अख्रां सानिफ्राय थारैनो जोबोद मोजां नुयो गोरा नोंथाङा दिनैसो बिदि नुथायखौ नुदों जानांगौ नाथाय आंथ' बे बिरनोगोर रायजोआवनो जोनोम मोननानै बेयावनो उन्दै समखौ बारहोदों नंगौ नामा बांबुलु नोंथ' आंखौ गोबां मदद खालामबोबायलै नोंनि थाखायनो दिनै आंनि राजखुंग्रिजों जुलि जाबाय आंनि मान सन्मानाबो गोबां जाबाय नों आंखौ बेयाव लाबोआबाथ' हयथ' दिनै आं मालायनावसो मोसौ बायदि खामानि मावबाय थानांगौमोनदां गोरा बिदि नंथारा बेफोर नोंथांनि जिउआव जाखानांगौमोन बेनिखायनो नोंथाङा बिदि समखौ मोननो हादों आं लाबोआबाबो हयथ' नोंथाङा बेयाव मोनफैखागौमोन नोंनि बाथ्रायाबो नंखाय नङा आच्छा बांबुलु जों लोगो मोननायाथ' गोबां सान जाबाय नाथाय नोंनि बागै आं मोजां मिथिया नोंनि जिउ जारिमिननि बागै खिन्थादो गोरा बिदि खिन्थानो गोनां जेबो गैया माखौ खिन्थानो जायखिजाया नों बुंदों नोंनि जोनोमा बेयावनो जादों बिनि बागैनो खिन्थादो होमबालाय आं आंनि जोनोमनिफ्रायनो मा जादोंमोन खिन्थानोसै जायखौ आंनो राजखुंग्रि जुगामिया खिन्थादोंमोन आंनि जोनोमनिफ्रायनो राजखुंग्रि जुगामिया आंखौ गोबां मदद होदों दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगांनि बाथ्रा बे जेब्ला राजखुंग्रिया सानसेखालि अरनाव थांदोंमोन दावहारु आंनो दिनै बै बिमा गैजायै मैनि फिसाखौ नांगौ जेरैखि जायाबाबो नङाब्ला फलाननि आखायाव गोग्लैबा बिसोर बुथारगोनसो जागोन राजखुंग्रि आं जेरैखि जायाबाबो दिनै नागिरथारगोन आरो फलानखौ नुब्लानो हमनानै जोबथेसालियाव लांनाय जाथों जोंनि रायजोआव गासै जिब जुनार खैफोद गैयाजासे थानो हायो जेन नोंथां बुंनाय बायदिनो जागोन राजखुंग्रि नोंसोर सानै बैथिं नागिरहैदो राजखुंग्रि नोंथाङाथ' जिब जुनार दाउसिन दाउलानि फारसे जोबोद अननाय दं जिउ थानाय जायखिजाया जिब जुनारानो जा बिफां लाइफाङानो जा गासैबो आंनि थाखाय गोनांथार बिसोरनिबोथ' थांना थानायनि मोन्थाय दं बेनिखायनो बिसोरखौ आं रैखा खालामनांगौ होननानै आं सानो दावहारु नोंबो थांदो नागिरहैदो मै फिसाखौ राजखुंग्रि नोंथांखौ आं बेयाव हारसिंनो गालांनो हाया नों आंनि थाखाय जिंगा जानो नाङा जेरैखि जायाबाबो दिनै मै फिसाखौ हमथारनांगोन आंखौ रावबो जेबो खालामनो हाया बेनिखायनो नों गोख्रै थांदो जागोन राजखुंग्रि हाबाब बेलाय मानि बिदै जाखो बबे बासानिफ्राय गोग्लैबोखो बेलाय नाथाय बेयाव खाथि खालायावथ' जेबो बासाखौनो नुनो मोनाखै बिदिब्ला बोरै बेयाव मोनफैखो बेलाय जेखि जादोला जायनि बिदैयानो जायाथों मानो आं बिखौ लांनायानो गाहाम जागोन बे दावहारुआ मानो एथ'ग्राब गोबाव खालामखो दाबो मानो फैदिया राजखुंग्रि जोंनि फैनायाव जोबोद गोबाव जाबाय साहानि फलान फैदोंमोन बिसोरनो मै फिसाखौ लानानै थांबाय होननानै बुंदों गामिनि मानसिफ्रा आंनि बादिब्ला जों बिसोरखौ मोननाय नंला दालाय जोंलाय माथो खालामनो हाबावनो जेसेबां नाजाब्लाबो जों बेखौ रैखा खालामनो हायाखिसै दानिया जों बेनिफ्राय थांनायानो गाहाम जासिगोन राजखुंग्रि मानि बिदै बे बिखौ बिदि लानाया मोजां जायाखै मानो होनोब्ला बिस गोनां जिबौनिबो बिदै जानो हागौ बिनिखायनो बिखौ देख्रेबखादो जों बिखौ देख्रेबबा जोबोर गिदिर गोरोन्थि जागोन बेवहाय सासे जिउ दं दासिमथ' बियो बुहुमखौनो नुवाखै मोजां गाज्रि जेबो मिथियाखै बिनिखायनो बियो बिस गोनाङानो जायाथों मानो बिखौ जोनोम जानायनिफ्राय होबथायोब्ला जोंनि अभाब नांगोन बिखौ आं न'आव लांनानै थांगोन जेब्लासिम
जेब्लासिम बियो गावनो जिउ खुंनो रोङा अब्लासिम आं लाखिगोन। राजखुंग्रि नोंथाङाथ' जोबोद अनसुलि, मोजां गाज्रि गासैखौबो समान सानो। दावहारु बियो गावबा गाव गोसोनि साननायसो, बिनिखायनो गुबुननि साननाय एबा मावनायखौ मुगैनो नाङा, मिनिनो नाङा। थ'दोथ' दानिया बिनिफ्राय थांनांसिगोन। बे बिदैया मानो गावखो? बिदिब्ला बिनिफ्राय फिसा ओंखारनायनि समा जाबाय नामा? बोखारना नायनि मानि फिसा ओंखारो। बेथ' दाउनि फिसासो। नोंनो आंनि आइ नामा? मा बाथ्रा बुंग्रा दाउ? मा गोमोथाव दाउ बिलाइ? आं नोंनि आइथ' नङा, नाथाय आं नोंनि आइ बायदिनो हमना ला। आं नोंखौ बेयाव लाखिनो लाबोदों। आं नोंखौ खांगोन, नोंनो आदार होगोन। नों आंनो मा होगोन जानो? ओमफ्राय आंनि आइया बबेयाव थांदों? नोंनि आइया थाबैनो फैफिनगोन दे। गिबियावनो नोंनि मुं दोननांसिगोन। मुं? मा मुं? मा जिनिस बे मुङा? मुङा जेबो जिनिस नङा, बेयो मोनसे सिनायथिसो। बिदिब्लाथ' नोंनिबो मुं दं। मा मुं नोंनि? आंनि मुङा जाबाय जुगामि, आरो नोंनि मुंखौ आं बांबुलु दोननोसै। आं बांबुलु बुंब्लानो नों आंनि खाथियाव खारबो दे। जागोन दे, नों बांबुलु बुंबानो आं खारबोगोन। राजखुंग्रियानो आंखौ उन्दैनिफ्राय खांबोबाय, फेदेरबाय, फोलावबाय, बिरनो फोरोंबाय, आरो आं आंनि गोहोखौ लासै लासै सिनायनो हाबाय, जेरै गिदिर जानाय। उनाव आं मिथिबाय आंनि हारिनि मासेबो दाउआ बे बुहुमाव गैलिया, खालि आंल'सै। बिनिफ्राय नों जोंनि रायजोआव मा खालामनो थांनायमोन? आं राजखुंग्रिनिफ्राय बिदाय लाना दिनैनिफ्राय 3 बोसोर सिगां दावबायनो ओंखारलाङो। आं नागिरदोंमोन आंनि हारिनि सोरबाथ' दासिम थांनानै थानो हागौ होननानै, नाथाय गावनो खैफोदावसो गोग्लैबाय। थाखोमा थानांबाय, मानो होनोब्ला मानसिफ्रा मिथिबाय दाबो बाथ्रा बुंग्रा दाउआ मासे थांनानै दंबावो। बिदिनो होजों खारलायावनो सानसेखालि नोंथांखौ लोगो मोनबाय। बिनि उनावथ' मा जानायमोन नोंथाङाथ' मिथिखायो। बिदिसो जादों बिदिब्ला। थारैनो नोंबो गोबां दुखु खस्थ' सहायनांदों। खस्थ'आथ' जादों, थेवबो राजखुंग्रि जुगामिखौ आं जेसेबां साबायखर होब्लाबो खम। बे नङामोनब्ला आं दिनै हयथ' बे बुहुमाव थांनानै थानाय नङामोन। आरो नोंथाङाबोथ' आंखौ गोबां मदद खालामदों। खुलुमबाय महाराजा। महाराजा, आं मोनसे खौरां लानानै फैदों। नोंथाङा गोसो दंब्ला नोंथांनि सिगाङाव फोरमायनो सानबाय। सोरां, फोरमायनो हागोन। मा खौरां? महाराजा, राजा हरबोधना मोननै रायजोनि सान्थिया बेबायदिनो अरायबो थाबाय थानो थाखाय राजा हरबोधना गावनि फिसाजो राजखुंग्रि बिलाइस्रिखौ जोंनि राजखुंगुरजों जुलि होनो गोसो। बिनिनो बाथ्रा सावरायनो नोंथांनाव बिथोन बिदों। नोंथां आरो राजखुंगुरा राजिब्ला बाथ्राखौ आवगायलांनो नागिरदों। बेथ' जोबोद मोजां बाथ्रा। आंनि गोसोआवबो एखनबा बिदि बाथ्राया बेरखाङोमोन, नाथाय दिनै राजा हरबोधना गावनो बिदि खौरां हरनानै गोसोखौ आं जोबोद गोजोननाय मोनबाय। आंनि फारसेनिफ्राय राजिखा। हरभजननि फिसाजोआ जोबोद मोजां, गियानि, मोजां आखुनि। आं बायदि बिहामजो मोनोब्ला खाफाला जोंखांगोन। महाराजा, खेबसे राजखुंगुरनाव सोंनायाबो गाहाम जागोन होननानै आं सानो। बिबा गोसोआव मा सानो मिथिना लानाया गाहाम जागोन। नों थार बाथ्राखौनो बुंदों। सान्थ्रि, गोख्रै थां, राजखुंगुरखौ बेहाय गोख्रों लेंहरदों होननानै बुंहै। मा जाखो आफा? माबाफोर गोनां बाथ्रा सावरायनांगौ दंमोन नामा? नोंदों मोनसे गोनां बाथ्रा सावरायनो नागिरदों। नोंनि गुमै आरो आं नोंनि थाखाय मोनसे थिरांथा लादों। जोंनि खाथि रायजोनि राजा हरभधननि फिसाजो बिलाइस्रिजों नोंनि जुलिखौ खालामनो सानदों। नों बेहाय मा बुंनो सानो? नोंथांमोना जा थिरांथा लादों बेखौनो आं गनायगोन। मानो होनोब्ला नोंथांमोना आंनि मोजांखौसो साननानै बिदि थिरांथा लाखादों। जोबोद मोजां। राजखुंगुराबो राजिब्ला अब्लालाय सावरायनो माथो थाबावखो। सोरां, राजा हरभजनजों लोगो हमनायनि थाखाय थाग थियारि खालाम। आं गावनो थांगोन। आफा, जुलि जानायनि सिगां आं राजखुंग्रि बिलाइस्रिजों लोगो हमनो सानदों। बिनि उनावसो बाथ्राखौ आवगाय होनाया मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला बयहाबो गावबा गावनि साननाय थायो। बेनिखायनो राजखुंग्रि बिलाइस्रिनि गोसोनि बाथ्राखौ मिथिग्रोनाया मोजां जागोन। बेहायलाय मा लोगो हमनो दंबावो? राजा हरभधनाथ' राजिखा, गावनो रादाब हरखादों। आंनि बादिब्ला बिसोरखौ खेबसे लोगो हमहोनायानो मोजां जागोन। गावजों गाव मिथिलायनाया गोनांथि दं। जागोन दे बिदिब्ला राजखुंगुरा गिबियाव राजखुंग्रि बिलाइस्रिखौ लोगो हमहैग्रोदो, बिनि उनावसो बाथ्राखौ आवगायलांनोसै।
आंनि जिउआ सिगांनिख्रुइ बांसिन मोजां जादोंमोन आरो जायाबो मानो राजखुंग्रिजों जुलि जाबाय रायजोनि सान्थ्रि गाहायबो जानो हाबाय आंनि जिउआव जेन आबुं जाबायमोन बिनि बोसोरनि उनाव गसाइनि अननायाव जों सासे हौवासा गथ' मोननो हायो आं जोबोद गोजोननाय मोनबाय गथ'नि मुंखौ जों दोनबाय दानबीरा जेब्ला 4 बोसोरनि जायो जों आरो सासे हौवासा गथ' मोननो हायो बिनि मुंखौ जों दोनो मायाबीर बै बोसोरावनो राजखुंग्रि जुगामिनि फंबाया रायजोनि राजा जायो आंबो बाथ्रा बायदियै गासैनिफ्राय बिदाय लानानै गावनि आंगो न' फारसे दावबायनो लायो गोराजों दसे बेयावनो नेनाया मोजां जासिगोन बिदि मोफ्लामनायाव दावबायैयानो गाहाम जागोन बिदिब्ला बै बिफां सिङावनो दसे जिरायना थानोसै बेयावनो बाहायदो हरखाब बे मोफ्लामनाया बबेनिफ्राय फैखो फालाय दिनै हरसेखौ बेयावनो थानो नांसिगोन बायदिनो मोनबाय आंबोथ' बिदिनो सानदों बिदिब्ला जों जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामनांगौ जाबाय आरो अखाबो हानो हागौ फिसा देरा लुब्रबनांगोन नोंसोर बयबो बेयावनो थाथ' आं जानायनि थाखाय आदार नागिरहैनि गोरा नोंथाङा बेयावनो थाथ' आं नागिरना लाबोगोन आं थाबनो नागिरना मोनगोन जागोन दे नाथाय साबधान मानो होनोब्ला जों बे हाग्रानि बागै जेबो मिथिया गोबां खैफोद थानो हागौ नोंथाङा जेबो जिंगा जानो नाङा गोरा आं थाबैनो फैफिनगोन राजखुंग्रि नोंथाङा मेंबाय जानांगौ जिरायना लादो आं बांबुलुआ फैजासिम फिसा देरा लुनोसै अखाबो हानो हागौ आंनि माबाफोर मदद नांगौब्ला बुंनो हागोन सोरां राजखुंग्रि नोंथाङा बेयावनो आरामै जिरायबाय था नोंथाङा जेबो जिंगा जानो नाङा आं हारसिङैनो मावनो हागोन सल्था फंबाय दिनै आखाव जेबो नाङासै माथोलै मा जानानै थाबावनांगौलै दिनैलाय बेनोथ'लै आदा गामाखालि बे लामाजों थांब्ला माथो गोबां लदा लदा सेसा मै नुनो मोनो दिनै मैहुराव फैबाय मासेबो नुवासै बिदिजों बोरै जानांगौ ना जों मैहुराव फैनायखौ जुनारफ्रा मिथिखाबाय जानोलै दिनै आखाइ गोजासो थांनांसिगोन दा न'आव बेसेबो नेबाय दं खोमा दिनै जेबो मोनाबा ओंखाम गोजाखौनो जानांसिगोन आंनाबो बिदिनो सानफ्रामबो ओंखाम संख्रिल' दिनै माबा मोनगोन सानना फैबाय लाथिख'सो जाबाय फंबाय दसे जमबावनो ना लामा लानोसै न' फारसे हाबाब फंबाय मासे गिदिर दाउ बिलांखो बिलाय सेरबासो जाखागोन नामा थौ आदा बेखौनो उनसंनांसिगोन बबाव बायो नायहैनो नांसिगोन नों थार बाथ्राखौनो बुंदों थौ गोख्रै थौदो मा जातनि हाग्रा बेलाय फिथाइबो गैया जेबो जाग्राबो गैया आंहासो मेंगुलायबाय आंथ' जोबोद हाग्रा सिङाव हाबफैबाय दानिया आखाइ खालि बोरै गिदिंलांफिननो गोरा आरो राजखुंग्रिया आंखौनो आसा नायबाय थादों माबा लानानै फैगोन होननानै आं गिदिंलांफिनब्ला जानाय नङा आं माबा ना माबा जाग्रा लांथारनांगोन बेनि सिगां दसे जिरायना लानो नांसिगोन सल्था फंबाय मासे गिदिर दाउलै बिलाय मोदायसोनो मा बिलाय बिदि दाउ दिनैसिम नुफेराखैमोन आं मोदाय जालाबायो नामा बेखौ मोनब्ला सानैनि खाफाला जोंखांबाय गोबां बेदर मोननो हागोन आं गावनोसै आदा नों थियारि था थाबनो बारसिननो गोग्लैबानो बारसिन खादोबो दे जागोन दे फंबाय मोजांनो नोजोर होनानै गावखा जाहाथे मोनखानाय बायदि एथ'ग्राब गोबाव जाबाय बे बांबुलुआनोथ' दाबो मानो फैदिया बबेयाव थांना थाहैखो बिलाय मा जाखो
सोरां माखौ जिंगा जाबाय थाखो बांबुलुआ दाबो फैयासै मानो एथ'ग्राब गोबाव खालामखो बिलाय माबाफोर खैफोद जायाखैथ' ना आं थांना नायनायानो गाहाम जागोनदां बिखौलाय सोर मा खालामनो हानो बियो फैफिनगोन जिंगा जानो नाङा नाथाय दानबिरासो उखैबाय जानांगौ जानो थाखाय मोनब्ला मोजां जागौमोन बिदिब्ला राजखुंग्रि नों गथ'फोरखौ नायथ'दो आं जानो थाखाय माबा मोनो खोमा नागिरना लायनि जागोन दे नाथाय थाबैनो फैफिननो नाजा बारा गोजानसिम थांनो नाङा नों जिंगा जानो नाङा राजखुंग्रि आं थाबैनो फैफिनगोन बिदि बुंनानै आं हाग्राथिं हाबलाङो ससे गोजान थांनानै आं नुयो माखासे मानसिफ्रा थुबुर जानानै दं आरो सोरनिबा गोथै देहाखौ सावगासिनो बेयावनो आं थांनानै सासे मानसिनाव सोङो आदै बे हाग्रा गेजेराव सोरखौ सावफैखो नोंसोरलाय जोंनि रायजोनि राजाया दिनै अबथिरा जिउ गोमाबाय बिखौनो दिनै जों बेयाव सावगासिनो हाब सासे राजाखौ बे एथ'ग्राब अरनबारियावसो सावनो गोनां जाबाय बेखौथ' सनमानजों बिनि मेहेलनि खाथियावनो सावनो नांगौमोन नों थारैनो गोदान जानांगौ बेयाव नाथाय बिदि नेमखान्थिया जोंनि गोदो आबौ आजौनि समनिफ्रायनो सोलिबोगासिनो जों राजाखौ बेयाव गोसो जानानै सावाखै बेनिबो गोबां जाहोन दं नोंथाङा मा बाथ्रा बुंदों आं बुजिनानै मोनाखै गाज्रि मोनाबा बाथ्राखौ बुफ्रुना होगोन ना नों खोनासंनो गोसोब्ला खोनासं नों सेंग्रा मोजांनो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि रायजोनि जेसेबां राजा महाराजायानो थैयाथों मानो गासैखौबो बेयावनो सावनाय जायो बेयाव सावफैनायनिबो जाहोन दं बेनो जाबाय बेयावनो दिनैनो गोदान राजा सायख'नाय जागोन गोदान राजा सायख'गोन नाथाय सोर सायख'गोन गसायानो सायख'गोन जेब्ला थैनाय राजानि सोलेरा खामजोबगोन अब्ला अरखिनिफ्राय मासे दाउ ओंखारगोन आरो बै दाउआ बिरनानै जायनि फाफ्लियाव बाफैगोन बेनो रायजोनि गोदान राजा जागोन गोमोथाव बिदि राजा सायख'नाय दिनैसिम आं नुफेराखैमोन बिदिब्ला बेयाव थानाय मानसिनिफ्रायनो सायख'नाय जागोन नामा राजाखौ खालि बेयाव थानायनिफ्रायल' नङा बुहुमनि जेरावखि थाया मानो बियो बेयाव नुजागोन जुदि बियो राजा जानो गोनांब्ला जोबोद सोमोनांथाव बेथ' जोंनि बे रायजोआ मायाजों दाजानाय बिनिखायनोथ' जोंनि बे रायजोनि मुङा मायापुरि बेयाव गासै गसाइनि गोसो बायदिसो जाजोबो बिनिखायनोथ' जों गोसो गोरबोजों अबंलावरिखौ सिबियो सेंग्रा नोंबो दसे नायलां नुब्ला आरो सोमोनांबावगोन नों सोराङा दाबो मानो फैयासै बबेयाव थांनानै थाहैखो एथ'ग्राब गोबाव आरो बांबुलुआबो दासिमबो मोनफैयासै बबेयाव थांनानै थाहैखो बिसोर सानैबो आइ आफाया बबेयाव थांखो दाबो मानो फैदिया आं जोबोर उखैबाय आंनो माबा जानो हरदो गथ'आबो जोबोर उखैबाय दानिया मा खालामबावनो आंनो माबा नागिरहैयाब्ला जानाय नंलिया दानबिराबा नों बाबुखौ नायथ' दे आं माबा जानो थाखाय लायना फैनि आं थाबैनो फैफिनगोन जागोन दे आयै राजखुंग्रियाबो आं थाबनो फैयैलाय आदार नागिरनो ओंखारलाङो आंबो बै दाउ ओंखारनायखौ नायनो नेथ'यो थिग दसे उनावनो बुंनाय बायदिनो मासे दाउआ ओंखारबोयो नाथाय गोमोथाव जाथाय जायो दाउआ फैनानै हरखाब आंनि फाफ्लियावसो बाफैयो आरो दसे उनाव गोमोरलाङो मोनबाय जों जोंनि गोदान महाराजाखौ मोनबाय गसाया सायख'खाबाय बै सेंग्राखौ मा आं माबा गोरोन्थि जादोंदां बे दाउआ आंनाव बोरै बाफैखो आं मिथिया जेबो गोरोन्थि जायाखै सेंग्रा बै दाउआ नोंखौनो सायख'ना गालांबाय आं राजा जानो समाया आंथ' सासे सरासनस्रा मानसिसो आं बोरै राजा जानानै रायजो सालायनो हागोन आरो आंथ' बे जायगानिबो नङा नों जेरावनिफ्रायनो जाया मानो नाथाय नों जोंनि गोदान राजा जानांगोन नों बिनिफ्राय बारग'नो मोना गसाइनि सायख'नायखौ नों नेवसिनो मोननाय नङा गसाया नोंनो जा बिबानखौ होदों बेखौ नों मावफुंखानो नांगोन गसाइनि सायख'नायावबो गोरोन्थि जादों जानांगौ नङाब्ला आं बायदि सरासनस्रा सुबुंखौ मानो राजा सायख'गोन गसाया माब्लाबाबो गोरोन्थि मावखाया नोंनाव थारैनो माबा गोहो दं बिनिखायनो नोंखौ रायजोनि राजा सायख'बाय बियो थार बाथ्राखौनो बुंदों सेंग्रा नों बेखौ गनायना थ'दो जोंजों राजमहलाव आं बेखौ गनायनो हानाय नङा आं राजा जानो हानाय नङा नोंथांमोना गुबुन राजा सायख'ना लादो आं बे बिबाराव थानो हानाय नङा नों गोरोन्थि मावदों सेंग्रा नों बेखौ नेसिब्ला मा जागोन नों मिथिया जानांगौ नों साजा मोनगोन जोबोद गिदिर नोंथांमोना जा साजा होगोन बेखौनो आं मानिना लागोन जागोन बिदिब्ला नों दानो बै अरखियाव बारसोमहैदो जेब्ला नोंनि सोलेरा खामखांना दाउआ नुजागोन बिसो गोदान राजाखौ सायख'गोन बिदिब्ला आं थैब्लासो गोदान राजा सायख'नाय जाफिनगोन नों राजा जानो गोसो गैयाब्ला नों थैनांगोन नोंनाव दायो खालि मोननैल' लामा दं बेनो जाबाय रायजोनि राजा जादो नङाब्ला थैदो नों थैनो गोसो ना थांना थानो गोसो जेबो गुबुन लामा गैलिया नामा बिनि अनगा जेबो गुबुन लामा गैलिया नों रायजोनि राजा जादो सेंग्रा जों नोंखौ अरायबो मदद होगोन
आंनाव जेबो गुबुन लामा गैलामोन बेनिखायनो आं रायजोनि राजा जानो गोनां जाबाय आंबो दसे सम बेयावनो गबलांबाय आरो राजखुंग्रि आरो फिसाफोरा जे आंनि फैगोनखौ नेबाय दंमोन बावलांबाय आं बिसोरनि बाथ्राखौनो दसे बावथ'लायबाय हाबाब बेहाय सोरनि गथ' थाफैखो सोर बिमा बिफाया गारना गारांखो फालाय ओइ बाबु नोंनि आफाया बोरो आंनि आइ आरो आफाया ओंखाम लायनो थांदों दहायनो थांदों दाबो फैयाखै नों नुदोंमोन नामा आंनि आइ आफाखौ नुवाखै आं बाबु बेयाथ' गिदिर हाग्रायाव मानो हारसिंनो गालांनांगौ जाखो थ' बाबु बेहाय थानाया मोजां जानाय नङा आंजोंनो थफाद' हर जाबाथाय बेहाय गोबां जुनाद फैयो आंनि आइया दाबो मानो फैयाखै आं आइ फैयाब्ला नोंजों थाङा बे गथ'फोरखौ बिनिफ्राय थगायनाबाबो लांनो नांगोन नङाब्ला जानाय नङा दसे उनाव खोमसि जाथारसिगोन बाबुआ थालिर जानो नामा जोंहानि न'आव गोबां गोमोन थालिर दं बुरजा होनांगोन अब्लासो थांगोन नङाब्ला थाङा आंनि फंबायनोबो होनांगोन बुरजा होगोन दे बुरजा होथारगोन थौ जोंहानि न'आव बुरि ओइ बुरि फैलाय नायफैलाय आंजों सोर फैफादों सोर फैफाखोहाय नोंजोंलाय हाब बोराय बे गथ' सानैखौलाय बबेयाव मोनबोखो बे गथ' सानैखौ बै हाग्रा जिङाव सोर गारना गालांदोंमोनथाय खाथि खाला रावबो गैयामोन सोरबा बिमा बिफाया खांनो हायिनि गारना गालांदोंसोमबाथाय इसोर गथ' मानसिखौ कि बिदि गारना गालाङो बि मा बिमा बिफा बेलाय बाबुमोन नोंसोर जेबो जिंगा जानो नाङा नोंसोर सानैबो बेयावनो थानो हागोन आं होगोन नोंसोरनो ओंखाम नोंसोर जोंहानावनो था थांलाय थां बुरि बे गथ' फिसानो गाइखेर फुदुंहै आरो बै बाबु गिदिरनो जानो थाखाय माबा हो सानसे जेबो मोनजायाखैनो आयै अन्थाव बाथावलाय फै बाबु फै आंजों हर गेजेर जाबाय आं गोजोनै उन्दुनानै दंमोन नाथाय हरखाब आंनि गोसोआव फैबाय आंनि बिसि आरो फिसाज्ला सानैखौ आं हाग्रा सेराव गारबोदोंमोन आं आरो गोबाव खालामालासेनो गराय दाब्रायना बै फारसे थांनायसै आं एथ'ग्राब बोरै बावनो हाखो दाबा बिसोर मा हालोदाव दं साननाय आंनि बिखाया आलौखांबाय थांबाय थानाय समावनो आं हरखाब राजखुंग्रि जुगामिखौ लोगो मोनबाय जिरायना गाबबाय थादोंमोन बिखौ नुनानै गोसोआव ओरैबायदि गोजोननाय फैफिनबाय नाथाय लोगोआव गैयामोन दानबीर आरो मायाबीर राजखुंग्रि जुगामिया आन्दायना थांफिननो हायासै बिसोरनि खाथिसिम गाबै बुंबायल' थानायसै बेफोरथ' गासै आंनिसो गोरोन्थि आं बावामोनब्ला बिदि जाथाया जानाय नङामोन राजखुंग्रि आरो आं थांफिननायमोन बै जायगायाव नागिरनो गथ'फोरखौ नाथाय बिसोरखौ जों नुनो मोनाखिसै बेसे दुखुनि बाथ्रा आं गोबां नागिरनो नाजाबाय बिसोरखौ जेबो थं मोनासै बोसोर बारलांबाय थेवबो नागिरबाय थादोंमोन नाथाय जेबो थं मोननो हायासै नोंसोर सानै दानबीर आरो मायाबीर ना औ आं दानबीर आरो बियो आंनि फंबाय मायाबीर नाथाय नोंथाङा सोर आं नोंथांखौ सिनायासै आं मिथिखायोमोन नोंसोर थांनानै दं होननानै आं नोंसोर सानैनि बिमा महारानी बिदि जानला मोनला गथ'खौ गावनि फिसा बुंनाया मोजां जायाखै मुं गोरोबब्लानो बिसोरनो जागोन बिदिथ' नङा आं मिथिखायो आंनि गोसोआव हमदांना मोनखाबाय बिसोरनो आंनि गोमानाय फिसाफ्रा
मा जाखो महाराजा गथ'फोरा माबाफोर दाय मावदों नामा बिसोरनि जानानै आं निमाहा बियो नङा बिदि नङा एसे गोरोन्थि बुजिलायनाय जादों जेबो गोरोन्थि बुजिलायनाय जायाखै बिसोरनो आंनि फिसा दानबिर आरो मायाबिर जायखौ आं 7 बोसोर सिगां हाग्रा जिङाव दोनबोना खोमाना लानो गोनां जादोंमोन आं गासै हमदांना मोनखाबाय 7 बोसोर सिगांथ' आंबो बिसोरखौ हाग्रा जिङावनो मोनदोंमोन बिदिब्ला 7 बोसोर सिगांनो बिसोरखौ आं हाग्रा सेरावनो मोनदोंमोन बे समाव बै गिदिरनि बैसोआ खमैबो 4-5नि गेजेरावमोन आरो बै फिसाया जोबोद गोरलैमोन बिसोर बिमा बिफाखौनो नेबाय दंबाय थायोमोन हर जानो थांनायखाय आं बिसोरखौ लानानै थांदोंमोन आंनि दाबो गोसोआव दं आं बिसोरखौ जा जायगायाव मोनदोंमोन बेनि खाथियावनो बिलाइजों लुनाय फिसा देरा दङमोन बिलाइजों लुनाय देरा बै देराखौथ' आंसो लुदोंमोन बिदिब्ला बिसोरनो जोंनि फिसाफ्रा थारैनो गसाइनाव जायखौ आं आरज गाबबाय थादोंमोन दिनै जाफुंमारबाय जोंनि गोमानाय फिसा सानैखौ थारैनो जों मोननो हामारबाय गोसोआव ओरैबायदि गोजोननाय फैबायमोन बुंनो जेबो राव गैलामोन जोंनि खंख्ला जानानै थानाय नखरा आबुं जाबायमोन आबै आरो बांबुलु नोंसोर सानै दिनै थांना थानायमोनब्ला जोबोर गोगानाय मोनगौमोन